अदालगुरि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय आइजोफोरनि फुटबल गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। अदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमनि गोबाव समनिफ्राय नाजानाया मैया मोगथां महर मोनबाय। मख'नो गोनांदि अदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमा गोबाव समनिफ्रायनो आइजोफोरनि फुटबल गेलेनाय बादायलायहोनो नाजाबोदोंब्लाबो हायाखैमोन। नाथाय गोबां नाजानायनि गेजेरजों मैया अदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव आइजो फुटबल गेलेनायखौ गिबि खेबनि थाखाय बेखेवना होदों। बे बादायलायनायखौ अदालगुरि जिल्ला गेलेमु गौथुमनि रेफ्रि बर्डनि बिबानगिरि महेश्वर दैमारिया बेखेवनानै होयो। अदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथाराव 13 जुलाइनिफ्राय जागायनानै फैगौ 24 आगस्तसिम सोलिबाय थानो गोनां गिबि मेचखौ हरिसिंगा एफसि आरो अदालगुरि हानजानि गेजेराव गेलेनाय जायो। मेचखौ हरिसिंगा एफसिआ 7 गलाव अदालगुरि हानजाखौ फेजेननो हादों। बेथ' जोबोद आं सानोबा बेयो गोग्गाथावना बाथ्रा। मानोना गोबां बोसोर जोङो नाजाबाय थादोंमोन, नाथाय देग्लाय जोङो बे खामानिखौ मावफुंबाय। मानोना जों नुगासिनो दङ दि जोंनि बे जि बिटिआर बे ओनसोलाव गोबां आइजोफोरा गेलेनायनि फारसे माने जोबोद आखा-फाखाथार आरो बेबायदि मोनसे इभेन्ट दङ माने फुटबल, आरो बे फुटबलनि फारसेबो गोबां आइजोफोरा बेबायदि गेलेनायखौ जोङो गोसो होनाय नुनो मोन्दों। बेखायनो बिसोरखौ आरो गोबांसिन थुलुंगा होनो थाखाय जोङो दिनै माने सावरायलायनानै जे गिबि खेब माने फार्स्ट माने उइमेन इन्टार क्लाब फुटबल लिग बे माने बादायलायनायखौ जोङो खुंनो थाखाय थिरांथा लादोंमोन। आरो बेबायदिनो दिनै जोङो नैबे गाहाम मोनसे जि दिनै 13 जुलाइ बेयाव जोङो माने खुंफुंनो थाम-थिम खालामनानै दिनै जोङो बे खामानिखौ मावफुंबाय। आरो जों सानदों जे बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे जि ओनसोलाव गामि सिं-सिंफोराव जायफोर माने गेलेनो गोसो जानाय आइजोफोर दङ बिसोर ओंखारबोगोन आरो गेलेगोन आरो जोंनि बे खाबुखौ बिथांमोना लागोन। आरो इयुनाव बिसोरजों सासे गिदिर माने बेबायदि गेलेग्रा माने सासे मोजां प्लेयार जाहैयो, नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावबो जेन नाम खालामहैनो हायो, बेबायदि जोङो माने मिजिं थिदों। देग्लाय बोसोराव बे गिबि खेब, गतिके खेला बेसेबां कम्पिटिसन जागोन बेखौ जों बुंस'नो हानाय नङा। नाथाय खालमासिनिफ्राय निस्सय जोंनि बे क्लाबा आसामनि बिथोरावनो हयथ' मोनसे मुंदांखा बिदि इन्टार क्लाब वुमेन फुटबल लिग जागोन होननानै जोङो सानदों। नंगौ जे थारमाने जोंनियावहा हौवाफोरानो जा हिन्जावफोरानो जा गेलेग्रा गोबां दङ, खिन्थु जोंनो मोनसे मा नांगौ, प्लेटफर्म जों होनो हानांगौ। आरो जोङो गोबां बोसोर बिदि प्लेटफर्मखौ होबोनो हायाखैमोन आइजोफोरनि बेलायाव। जों हौवाफोरनि थाखाय निस्सय जोङो होदों गोबां, आरो बिदिनो माने गोजौ थाखोआवबो गेलेहैनो हादों। खिन्थु जोङो आइजोफोरनि फारसे स्पेसियेलि फुटबलाव जोङो बेबायदि मोनसे प्लेटफर्म होनो हायाखैमोन। जों जुदिও इन्टार डिस्ट्रिक्टआव फुटबल टिम लाङोमोनब्लाबो खालि जोङो माने बे मोनसे माने माखासे बिदिनो गामि सिंनिफ्राय सिलेक्सन खालामनानै सासे सानै बिदि खालामनानै जोङो लाना थाङोमोन आरो बिदिनो टिम मोनसे जों बानायोमोन। आरो दायो बेवहायनो जों सानबाय मा जोङो बिसोरनोबो मोनसे प्लेटफर्म होनांगौ, हौवाफोरजों समानै जेरै आइजोफोराबो आवगायलांनो हायो बेबायदि जोङो साननानै बेबायदि जोङो नैबे दिनै जि नोंथांमोना नुगासिनो दङ जे माने गिबि खेबनि थाखाय जोङो इन्टार क्लाब माने जि आइजोफोरनि बादायलायनाय बेखौ जोङो बेवहाय खुंनो लादों। आरो बेनिफ्राय जों आसा खालामदों दि अपुर्णा नार्जारिया दिनै इण्डियानि माने वुमेन टिमनि केप्टेन जालायनो हाबाय। आरो निस्सय जोंनिफ्रायबो बिदि सानसे समाव माने बिदि ओंखारबोगोन, जों बेबायदि मोनसे मिजिं थिदों। आरो निस्सय जोंनि आइजोफोराबो बिटिआर हालामनि आइजोफोराबो निस्सय बिदि गेलेनाय बिथिङाव गोजौथिं आवगायलांगोन। आरो जोंनि नैबे जि गिबि खेबनि थाखाय जों फाथिना लानाय जि इन्टार क्लाब फुटबल लिग आइजोफोरनि, बेवहाय मोन 9टा टिमा बेवहाय बाहागो लादों। आरो बे खेलाया दिनैनिफ्राय जागायजेननानै फैगौ 24 जुलाइसिम जागोन। सुजुग सुबिदाफोरखौ जोङो बिथांमोननो जोङो इन्टार डिस्ट्रिक्टआव जों सिलेक्ट खालामगोन। जोंहा जिथुनाखि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जि माने आन्डार 17 जायो, सिनियर टिम जायो आरो माने आन्डार 13बो जायो। जों बे खेलानिफ्रायनो बेबायदि जोंनि डिस्ट्रिक्ट टिमनि थाखाय जों सिलेक्सन खालामनानै टिमखौ जों फाथायगोन। आरो बेनिफ्राय नैबे लिग खेलायाव जायानोखि चेम्पियन जागोन बिथांमोनखौ जोङो 5,000 रां होयो अनसुंथाइ हिसाबै, आरो रानार्स आपनो जोङो 3,000
अनसुंथाइ जोबो खारन जोंहा जेबो सर्स गैया बेखायनो जों खोब खम माने बिदि बान्थाखौ एनकारेज होनाय हिसाबै होनाय जायो गेलेनो गोसो आं लाइमोनफोरखौ मोनसे मेसेज होनो गोसो जादों दि नोंथांमोना गासैबो बयबो ओंखारोबो ओमफ्राय जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनजों नोंथांमोना एसे लोब्बा राखि हौवाफोरानो जा बा हिन्जावफोरानो जा गासैनोबो जोङो बेबायदि गेलेनायनि बिथिङाव जोङो मोनसे प्लेटफर्म जों होगासिनो दङ आरो होबायबो थागोन खालि नोंथांमोना जोंजों कपारेसनल' खालाम आरो नोंथांमोना नोंसोरनि जि सिमा जुदि गेलेग्रा मोनसे जुदि मोजां प्लेयार जानायनि जुदि गोसो दङब्ला अब्ला जोंजों जुदि हेफाजाब खालामोब्लानो बेखौ नोंथांमोना जाफुंहोनो हागोन।